बिटिआर ओनसोलाव थाइनै खरि जुदि लाइसेन्सनिफ्राय नांगौब्ला जोंनो अब्ला सरकारा मोनसे उपाय होनांगोन जे बिटिआर ओनसोलाव मा जुमायनि दामखौ पार बथल थाइबा खरि बारा फाननांगौ होननानै जोङो अर्डार बहनजानो लुगैदोंमोन। दिनावहाय खमावनो जोंनि बिटिआर ओनसोलाव 2 कोटिनि बारा लस जागासिनो दङ आसाम सरकारा। दा बेखौ लानानै आसाम सरकारखौ जों खावलायो जे बिटिआर सरकारजों थाबैनो रायलायनानै बिनि माबाखौ समाधानखौ लाबोनांगौ। अरुणाचल भुटान बे मोननै एंगेलजों इलिगेल माल फैयो, भुटाननि माल फैयो आरो भुटाननि आरो अरुणाचलनि माला दामा खम जोंनि आसामनिफ्राय। बेखायनो जायफोर जुमाय लोंगिरि बिथांमोना दामखौ होसोनो नागिरो। जोंहा मोनसे प्रब्लेम जादों जिहेतु बिटिआर सरकारा मोनसे जोंनो लेटार बहनदोंमोन जे पार बिएल लाइसेन्सिफोरनिफ्राय थाइनै खरि नांगौ होननानै जिहेतु अर्डार बहनदोंमोन। बे अर्डार बहननायनि एगेन्स्टआव जोङो अल बिटिआर लाइसेन्सि हिसाबै जोङो मोनसे मेम'रेन्डाम होफिनदोंमोन जे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो। बे मेम'रेन्डामाव ओरैबायदि लिरदोंमोन जोङो जुदि बिटिआर ओनसोलाव थाइनै खरि जुदि लाइसेन्सनिफ्राय नांगौब्ला जोंनो अब्ला सरकारा मोनसे उपाय होनांगोन जे बिटिआर ओनसोलाव मा जुमायनि दामखौ पार बथल थाइबा खरि बारा फाननांगौ होननानै जोङो अर्डार बहनजानो लुगैदोंमोन। नाथाय जोंनि मेम'रेन्डाम होनायनि उनावबो दिनै बिटिआर सरकारा जेबो एन्सार होआखै। बे एन्सार होयैनि थाखाय जों दिनैहाय 1 तारिखनिफ्राय जोंहा पारमिटखौ बन्द खालामनानै दोनदों। बे बन्द खालामनायनि जाहोनाव जों दिनै उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि सिङाव थानाय जोंनि एक्साइज डिपार्टमेन्टनि सुपारिनटेन्डेन्टखौ जों लोगो हमनो फैदोंमोन। बे लोगो हमनायाव बिथाङा होनबाय बे गोजौनिफ्राय जोंनाव दासिमबो अर्डार फैयाखै पारमिट होनायनि थाखाय, आरो बिसोरो अर्डारखौबो फुराना अर्डारखौनो लानानै बिसोर दिनै पारमिटखौ बन्द खालामदों। दा बिनि सायाव आसाम सरकारा मा बेबस्था लायो बे आसाम सरकारसो मिथिसिगोन। मानो होनोब्ला आसाम सरकारा लस जागासिनो दं। 1 तारिखनिफ्राय जों दिनै लाइसेन्सफ्रा पारमिट दाननो मोनाखै। मोनसे दिनावहाय खमावनो जोंनि बिटिआर ओनसोलाव 2 कोटिनि बारा लस जागासिनो दङ आसाम सरकारा। दा बेखौ लानानै आसाम सरकारखौ जों खावलायो जे बिटिआर सरकारजों थाबैनो रायलायनानै बिनि माबाखौ समाधानखौ लाबोनांगौ होननानै आं बुंनो सानो। बाहेरनिफ्रायबो जितु गोबां माल बेबायदि लाबोनानै फानफैनाय जायो, बिथांनिफ्राय गभर्नमेन्टआ माबा बेनिफिट मोनदों नामा? दा बाहेरनिफ्राय माल लाबोना फैनाय लोगो लोगो गभर्नमेन्टआ अलरेडि लस दङ। मानो होनोबा जोंनिया बिटिआर ओनसोलाव अरुणाचल भुटान बे मोननै एंगेलजों इलिगेल माल फैयो, भुटाननि माल फैयो आरो भुटाननि आरो अरुणाचलनि माला दामा खम जोंनि आसामनिफ्राय। बेखायनो जायफोर जुमाय लोंगिरि बिथांमोना दामखौ होसोनो नागिरो। दा बेखौ लानानै जुदि बिटिआर सरकारा बे बुस्थुखौ थाइबा खरि जोंखौ जुदि बारायनानै फाननो होयोब्लाबो आसाम सरकारनि थाखाय गोबां खहा जागोन होननानै आं बुङो। मेम'रेन्डामखौ होनाय जादोंमोन जोङो बिटिआर सरकारनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो। दा बेयाव बिटिआर सरकारा दासिमबो जोंनो रिप्लाइ होआखै। बे रिप्लाइ होयैनि थाखाय जों दिनै खस्थ' मोननो गोनां जादों, जों पारमिट मोनाखै। जुदि सरकारा मानियाबा जोङो आयेननि सहाय लानो गोनां जागोन। आयेनाव जि जायो बेखौ जोङो नेनानै थानांगोन।